हाबाफारिया माबायदि साखाफारागोन गोजोननाय थाबाय बड'लेण्ड रादाब आरो बिटिआर इनफो स्टुडिअ'निसिम दा दिनै नोंथांमोनखौ बाव हांख्रायनाय बायदि नोंथांमोनाबो सफैनो हाबाय दा सोंनाय बायदि दिनै जोङो बाहाय गेदेरथार मोनसे उद्देश्य लानानै मोनसे हाबाफारि खुंफुंनो जोङो थामथिम जादों जैखोन नार्जारी बाहागि सन्मिलन बेखौ जोङो फैगौ नभेम्बर दाननि 11 आरो 12 अक्ट'आव खुंफुंनो लादों बेनिखायनो दुलाराय बुहुमनि जोंनि जैखोन नार्जारी बाहागि बंशावलिफोर जेराव दं बे बिथांमोनखौ दिनै जों बे मिडियानि गेजेरजों खावलायनो सानदों जाहाथे बे गुसुं समनि गेजेरावब्लाबो जाहाथे नोंथांमोनहा जोंनि बे क'क्राझार जिल्लानि दतमा सामथाइबारि गामियाव फैनानै बे 19थि जैखोन नार्जारी बाहागि सन्मिलनाव जाहाथे बाहागो लाफैयो आरो इयुन जोलै जोंनि बाहागि सन्मिलनाव नुजानानै जोंनि बाहागि फिसाफोरखौ जाहाथे उत्साह होफैयो थुलुंगा होफैयो बेखौ जों खुंफुं आफादनि जानानै एबा रिसेपसन कमिटिनि जानानै नोंथांमोनखौ जोङो आखाइ खबजोबनानै गोसो गोरबोजों खावलायहरबाय जाहाथे नोंथांमोना बेसेन गोसा समखौबाबो दोननानै जाहाथे नुजाफैनो हायो। जों आथिखालावहाय बिदि हाबाफारिखौ फ्राय नुनो मोनला माने नुनो मोनलाखौ बुंजायो नोंथांमोना माब्लानिफ्राय माने मा थांखिजों बेखौ फालिबोबाय थाया बेखौ जों ओरैनो आंथ' मोनथियामोन खिन्थु जों दा लेखायाव मोनबाय बिजाब दङ जोंहा मोनसे बेखौ 1937निफ्राय बेखौ खुंफुंबोनाय जाजेनदोंमोन बे गुनगुनि खाथा क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम खाथियाव थानाय गुनगुनि खाथायाव बेखौ खुंफुंजेनदोंमोन होननानै जों दा मिन्थिगौ आरो बाथ्राया बे खुंनायनिफ्रायल' नङा जेब्लानाखि आहमफ्रा फैदोंमोन बेनि सिगांबो थारमाने जोंनि जोलैफ्रा दङमोन बेखौ जों दा इतिहासाव मोननो थाङो आरो बेनि फोरमान हिसाबै जेब्लानाखि मुगलफ्रा रामसिंहनि नेतृत्वआव आसामखौ नायफामनो थाखाय दायथ' होदोंमोन बे समावहाय जोंनि सासे लालियाफारानि आनडिभाइडेड गवालपारामोन बे समाव बिथां नालिया जंगा होननाय दंमोन आरोखि दा बिथाङा रामसिंहनि खुब माने परम बन्धुमोन होननानै जोङो दा लेखा मोन्दों बेखौ जोंहा मानाव गेदेर मदाराम ब्रह्म बिथाङा लिरनानै गालांदों परमसि मदाराम ब्रह्म खिन्थु बे सरायघाटनि दावहायाव माने रामसिंहजों लोगो जायाबालानो लाचित बरफुकनजों लोगो जानानै बिथाङा रामसिंहखौ फेजेनदों होननाय बे जों बे मोनसे लेखायाव जों मोननो हादों आरोखि दा बे खुब बर'नि थाखाय जारिमिनारि मोनसे फोरबो बा मोनसे बाहागि सन्मिलन होननानै जों सानो आरो बर' हारियाव गेदेरथार नङाब्लाबो एसेब्लाबो जोंनि बे जैखोन नार्जारी बाहागि बंशावलिया एसेबाबो अबदान दं होननानै जोंहा फोथायनाय दं बेनिखायनो दुलाराय बुहुमनिनो बर' फिसाफोरनो जोङो जोंनि बाहागिफोरनिफ्राय जोङो अननाय आरो खुलुमनाय जासिहरदों आरो नोंथांमोनहा जाहाथे जोंखौ बयबो बे हाबाफारियाव एसे एनैबाबो मदद खालामो बेखौ जोङो खावलायहरदों दा जों मिथिनो मोनो आरो नोंथांमोना साननैनि हाबाफारि लादों मा हाबाफारि दं बे साननै साननैनि हाबाफारि माने 11 नभेम्बराव जोङो बाहाय रिसेपसन दङ बिनि उनाव जोङो बाहाय साहा लोंनाय ओमफ्राय जोंहा सोरगोआरि बिथांमोन दं गेदेमा सोरगोआरि बिथांमोननि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो बेनि थाखाय जोङो बाहाय मोनसे हमेज एबा माने बावनाय बे मोनसे हाबाफारि लादों बेजों लोगोसे बेनि एसे सिगांनो जोङो माने मा होनो बेखौ बिश्व शान्तिनि थाखाय जोङो मोनसे जयग' आहुति लादों बाव जयग' होनाय जागोन आरो बिनि उनाव ओंखाम जानाय आरो बिनि उनावहाय माखासे जोंहा डेन्स माने कालसारेल माखासे प्रग्राम लानाय जादों आरो बेनि अखानायै ओइदिनखालिनो आरो जोंहा मोनसे कमिटि बेखौ दाफामफिननाय जागोन कमिटि दङ जैखोन नार्जारी बाहागि सन्मिलननि मोनसे कमिटि बेखौ दाफामफिननाय जागोन आरो अखानायै बेबायदिनो जोङो साहा लोंनाय आरो माखासे फिन सेकेन्ड डेलिगेट जाबावगोन आरो बेनि उनाव जोङो 12थायावहाय मोनसे जोङो अपेन सेसन लादों दा बे अपेन सेसनाव जोङो आलासिफोरखौ दासिमबो थिग खालामनो हायाखै सोरबाया बोरायबाय सोरबाया बिदिनो बिभिन्न खामानियाव दङ खिन्थु जों आसा खालामदों
माखासे गेदेमा बिथांमोनहा बाव सफैगोन जायफोर बर'नि माने माखासे टप अफिसारफोर दङ बिथांमोनहाबो बाव सफैगोन होननानै जोंहा मोनसे मिजिंथिनाय दं बेनिखायनो जों गोसो गोरबोयै जों एकदम माने खुथारै खावलायहरनाय जाहाथे नोंथांमोनहा बयबो एसेब्लाबो दसे समनि थाखायब्लाबो जाहाथे नुजाबायनानै जोंनि बाहागिफोरखौ जाहाथे थुलुंगा होफैयो गोजोन्थों